সামাজিক মাধ্যমত ভাইৰেল হৈ পৰিছিল এখন ফটো। স্বাধীনতা দিৱসত তিনিবৰণীয়া জাতীয় পতাকাৰ সাজ দখনা পিন্ধি অংশগ্ৰহণ কৰি বিতৰ্কৰ মাজত সোমাই পৰিছিল জয়মতী বসুমতাৰী নামৰ এগৰাকী মহিলা। অৱশেষত সংবাদ মাধ্যমৰ আগত অসমৰ লগতে দেশবাসীৰ ওচৰত ক্ষমা বিচাৰিলে মহিলাগৰাকীয়ে। উল্লেখ্য जोंहा सासे बर' आइजोआ इन्डियान फ्लेगखौ बा भारत हादरनि फिरफिलाखौ दखना गाननानै भाइराल जाखांनायनि उनाव निमाहा बिफिननांदों। नाथाय बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि गोबां आइजोफोरा सारि गानो बे इन्डियान फ्लेगखौ आरो लोगोसे जों बायदि सेंग्राफोरानो जा हौवा मानसिफोरानो जा इन्डियान फ्लेगनि गस्ला गानो। नाथाय जोंनि बर' आइजोआ मानि थाखाय बिदि गस्ला दखना गाननानै बिदि निमाहा बिफिननांखो आं बेखौ मिथिना मोनासै। जायखिजाया बेखौ निमाहा बिफिननांदों आरो बेनि सायावबो जों सावरायगोन। आरो लोगोसे जायबा उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जुलि खालामदोंमोन दा देरबाय, नाथाय गोदोहाय जायबा गोदो माने बांद्राय गोदो नङा, जायबा हिनजावसा गथ'फोरखौ जुलि खालामदोंमोन बैसो जायैखौ दा बिसोरखौ गोख्रों सिग्रोमनाया सोलिफिनसिगोन, बेनि सायावबो जों सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन जायफोरा हिनजावसाफोरखौ बा गथ'खौ गोदो जेब्ला बैसो जायाखैमोन बिसोरखौ जायफोरा जुलि खालामदोंमोन बिसोरनि बेरेखा आसाम सोरखारा नैबे सेप्तेम्बर दाननिफ्राय गोख्रों सिग्रोमसिगोन। सिगां बायदि नङा, एबारहाय गोरासिन खालामगोन आरो बेनि सायाव गोख्रों एक्सनबो लानाय जागोन जाहाथे जोंनि बे रायजोआव उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जुलि खालामनाय जिनाहारि खालामनाय बेफोर जोबो। नङाबा जोंनि बे आसामाव उन्दै हिनजावसाफोरखौ जुलि खालामनायफोरा बांगासिनो दङ आरो गोदोहायबो खालामदोंमोन आरो दाबो खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो आसाम सोरखारा बेखौ नैबे सेप्तेम्बर दाननिफ्राय गोख्रों सिग्रोमनो थाखाय आखायाव लाबाय आरो जायफ्रा बिदि जाथायाव लोब्बा दङ बिथांमोना सांग्रां जाबानो जाबाय, मानोना एबारना गोरासिन जाखागोन आरो जेलाव थांनांगोन आरो माखासे सान सिगां बान्दोंमोन ना, माखासे दान सिगां बान्दोंमोन, गोबां बर'फोराबो हमजादोंमोन आरो गुबुन गुबुन हारिनि गोबां सुबुंफोरानो हमजादोंमोन। दा बेखौ नोंथांमोना नोजोर लाखिनानै सांग्रां जाबानो जाबाय। अब्ला जों दा सावरायगोन सासे बर' आइजो, बिथाङा भारत हादरनि फिरफिलाखौ दखना गानदोंमोन आरो दखना गाननाय माखासे सावगारिया ससियेल मिडियाआव भाइराल जादोंमोन। नाथाय गोबां गुबुन गुबुन हारिनि आइजोफोरानो जा जों बायदि हौवा मानसिफोरानो जा इन्डियान फ्लेगनि गस्ला गानो, माखासे सारिफोर गानो। नाथाय जोंनि बर' आइजोनि दखना गाननायखौ माबोरै नोजोर गोलैखो आं बेखौ मिथिला। जायखिजाया बे बर' आइजोआ गावनि दायखौ निमाहा बिफिननांदों आरो बेबायदि मारब्ला सारि गाननाय आइजोफोराबो, बे इन्डियान फ्लेगखौ सारि गाननाय आइजोफोराबो निमाहा बिनांगौ होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो? बे बर' आइजोआ मानि थाखाय बिदि खालामनांखो? मानि थाखाय निमाहा बिफिननांगौ जाखो? बेथ' गाज्रि खालामाखैना, बेबोथ' सारि गाननानै जुदि बे आइजोआ दखना गाननायाव गाज्रि जादोंब्ला सारि गाननायाबो गाज्रि जादों, बेबायदिखौ आं सानो। बे आंनि पार्सनेल साननायसो, आं बेखौ आंनि साननायसो, नोंथांमोननि साननाय होनना बुङाखै। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव? आरो बर' आइजोआ मानि थाखाय निमाहा बिफिननांखो बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्स दं, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। अब्ला बे निमाहा बिनाय आइजोआ मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। নমস্কাৰ, মই জ্যোতি বসুমতাৰী। মই এটা ফূৰ্তিতে মানে ইণ্ডিপেণ্ডেণ্ট ডে'তে মই দখনা বনাই পিন্ধিছিল। মই জানা নাছিল যে মই এনেকুৱা যে প্ৰব্লেম হ'ব বুলি। মই নাজানেকি মই এটা ফটো মানে ভাইৰেল হৈছে, মানে মই নাজানিছিল কাইজে পিছফালে ফটো মাৰিছে। মানে ময়ো এই ফটোবোৰ মানে মই আপলোড কৰা নাছিলোঁ। পিছত মোৰে ভুল হ'ল, মই জানা নাছিল। মই প্ৰতিটো মানে কেনেকুৱা পিন্ধি মই যে ওলালে মানে ক্ষমা কৰোঁ, মই ৰাইজৰ ওচৰত মই ক্ষমা বিচাৰোঁ। মই ভুলতে মই পিছত এনেকুৱা নকৰিম আৰু মই ভাবা নাছিল যে এই ড্ৰেছ লৈ যে জাতিৰ বদনাম হ'ব বা দেশৰ বদনাম হ'ব, মই এইটো বুজা নাছিলোঁ। মানে মোৰ ভুল হ'ল, মই পিন্ধাটো মই ভাবিছিল কি মই এইটো পিন্ধি মানে বাচ্চাৰ লগত অলপ খেলিম বুলি ভাবিছিলোঁ। মানে কাইজে এনেকুৱা ফটো মানে ভাইৰেল কৰিছে, মই নাজানিছোঁ। ক্ষমা কৰোঁ, মই আৰু এনেকুৱা নকৰিম আৰু মোৰে ভুল হ'ল, মানে চবকে মই ক্ষমা বিচাৰোঁ। अब्ला नोंथांमोना नुखांबाय जानांगौ बिथाङा माबायदि निमाहा बिखो। दा नोंथांमोना बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। সামাজিক মাধ্যমত ভাইৰেল হৈ পৰিছিল এখন ফটো।
স্বাধীনতা দিৱসত তিনিবৰণীয়া জাতীয় পতাকাৰ সাজ দখনা পিন্ধি অংশগ্ৰহণ কৰি বিতৰ্কৰ মাজত সোমাই পৰিছিল জয়মতী বসুমতাৰী নামৰ এগৰাকী মহিলা। অৱশেষত সংবাদ মাধ্যমৰ আগত অসমৰ লগতে দেশবাসীৰ ওচৰত ক্ষমা বিচাৰিলে মহিলাগৰাকীয়ে। উল্লেখ্য যে এখন বিদ্যালয়ত স্বাধীনতা দিৱসত অংশগ্ৰহণ কৰি উভতি আহোঁতে কোনোবাই ফটো উঠাই ভাইৰেল কৰিছিল মহিলাগৰাকীৰ ফটো।